आयौ खेब नागिरो माथो सिला फिसा लोगोफोर सिला फिसा मोनदों सिला फिसा मोनदों नै जोंहा आयौ अन्थाइखौ खेबना लाबोबाय अन्थाइखौ लाबोबाय आयौ आरो ओइ नोंथ' गोखा अन्थाइखौनो लाबावदों नै आंखौ खुख्लाबावदों नै बेहाय थोस फिथोब मा दानायनि बिजि थुनांगोन बेखौ नै अन्थाइखौ माबायदि लाबोदों आयौ नोगोद देन्जारलै आयौ आसुगुरासो थाबथाना थाबाय केदार जायगा तो दायो नै बोरमा बिम्बु गोदागासिनो समफ्ल' सासे नै बान्दारखौ सैखागासिनो क्लिन खालामगासिनो नै लोगोफोर सिला फिसा मोनलाबायदों फुङाव गोलैयोना देखायनांगौ र' आया फेसालाय नांगौ सिला ओरै नाहररा मा खुगा लुसियो हे बा बिरनो हाथ'आ आरोना लोगोफोर बिरनो हाथ'आ ओंखायनो बाहाय दोनथ'दों आरोना लोगोफोर दायो नै जागासिनो आरोना लोगोफोर नै बे मामिया दा फैयाखै ओमफ्राय नैबे आंनि जानोसै आरोना मैयानि सबाय बिमा ओमफ्राय बोरमा भाजा ओमफ्राय नै जागासिनो बेहाबो बिसिना सबाय बिमाजों अमाजों आरोना ओमफ्राय जों अमा जाया आरोना अमाखौ बांद्राय मोजां मोना बोरमाया हले जोंनि गोराथार नामा गोरा मामिया दामफायग्रा आरोना बाबाया लांग्रा गोजौनिखौ दामफायखांबाय आरो बैनिखौ दामफायबावगोन हैया दरे हैया नै खेबाय मामिया दंफां गाखोनाया आदाना दामफायग्राखालै बियो गोदो मालायनि सायाव दुगा बियो दानफायथारनो हाला नोङो आखिथिं रोङालै बियो खनसे दानहरदोलै बैजों गैला मालाय सायाव थांग्राया नै दंफाङा मा दंफां बियो आयु नै बिदि जाग्रोयो बा मामिया हौवा बायदि होख्लायबाय आरोना नै जा मथा नैबे मेचिनाव गोलैगोन दा नैबे मेचिनाव डिस्टार्ब जायो नालाय ओंखायनो दामफायदों ओमफ्राय थिं होजोबसिगोन आरोना ओरैजाय ओंखायनो दामफायदों
너무 다가. Là gạo. Nà xem nó. Bây giờ vậy. 이거 한거 하였나? 하였나 봐요. 그 저거를 나눠서 되는 거예요. 그렇죠, 주면 되는 이거 혼자 안 치요. Ayo, nó sợ đấy bà bạn. Làng đang ra vậy cha mới dần vậy. Này, cá thì ra phi vẻ rồi nè. Tôi cái tung bóng đi. Ui thật đi. Nó skal fick nào ra. Try gun. Jaran ba bun kham no rimba. Bun ja. Thế bay. Tôi nhưng mà cất bun phụ ra đầu, phải không bun à? Tôi để năm nữa. Ra lên này. Đây là ra được. Đi. Ở đây coi. Vừa 가봤어 시간. 왜 난 다른 데 가는 벌써. Ui, nó than mình phải với bài chúng ta cái gì lạ. Ơi, năng cả vậy. Nếu nó thích cái bụng khức này bị pha lạc. Hơ đi cho hơ được. Cứ giống tháp tháp bóng ra để bị ra. Tung không ra. Chưa có xin được đấy. Này được đấy. Tháp tháp đâu làm nào.
Kai ulah keren halai. Mana? Woo! Bang tapi sini wah gelikat. Ada video.